बे समाव VCDC नि नेहाथारि गोदानै थिसनथाइ मोननाय एबा प्रमोद बर'नि सोरखारनि समाव थिसनथाइ मोननाय VCDC नि नेहाथारि एबा सेक्रेटारि बे सेक्रेटारिनि सेलारिनि सायाव गोदान आपडेट नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों जे बे समाव BDC नि MCL एबा इउ पिपल राजखान्थि हान्जानि MCL मन्टु बर' बिथाङा बे समाव BTC रां बावजायाव सोंलु खालामदोंमोन जे बे समाव जे प्रमोद बर'नि सोरखारनि समाव जे थिसनथाइ होनाय VCDC नि जिखिनि बेथन एबा सेक्रेटारिनि बेथन बे बेथनखौ दिनैसिमबो मानि थाखाय होनाय जायाखै होननानै सोंलु खालामदोंमोन PNRD डिपार्टमेन्टनि एबा बिबानाव थानाय बिथां हाग्रामा महिलारि बिथांनियाव आरो बिथाङा रिप्लाइ खालामदों एबा बिथाङा फिननाय होदों जे बे समाव मा जाहोनाव VCDC नि नेहाथारि एबा सेक्रेटारिनि बेथनखौ दिनैसिमबो होनाय जायाखै बेनि सायाव फिननाय एबा रिप्लाइ होनायखौ बे समाव नुनो मोनदों। नोंथांमोना मिथिगौ जे प्रमोद बर'नि सोरखारनि समावनो VCDC नि थाखाय एबा VCDC सेक्रेटारिनि जाखिनि बे लाइमोनफोरखौ थिसनथाइ होदोंमोन BTC नि थागिबि बे लाइमोनफोरखौ 420 जे लाइमोनफोरखौ थिसनथाइ होदोंमोन आरो बे थिसनथाइ होनायनि जे बेथन एबा सेलारि बे सेलारिखौ दिनैसिमबो होनाय जायाखै आरो बेनि सायावनो सोंलु खालामदोंमोन BTC नि MCL एबा इउ पिपल राजखान्थि हान्जानि MCL बिथां मन्टु बर' बिथाङा आरो बे सोंलु खालामनायाव PNRD डिपार्टमेन्टनि बिबान थानाय बिथां BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा रिप्लाइ खालामदों एरैहाय सोंलु खालामदोंमोन मन्टु बर' बिथाङा जे थांनाय सोरखारा गोबां बिथिङाव लाइमोनफोरनो साख्रि होनाय जादोंमोन नाथाय बेनिनो VCDC नेहाथारि बिथांमोननो दिनैसिमबो बेथनखौ होनाय जायाखै माबाफोर जाहोन दं नामा होननानै सोंलु खालामदोंमोन आरो बेवहाय फिननाय बायदि होदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे BTC सोरखारजों गायसनजानाय गिबि सुबुरुनगिरिनि बोसोन बादियै थांनाय 3 फेब्रुवारि 2026 अक्ट'खालि एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि रिसुलेसन फारि नं 12 बायदियै PNRD बिफाना गोदानै साख्रि थिसनजानाय VCDC नेहाथारिफोरनि सायाव नांगौ रोखोमनि हाबाफारि आखायाव लागासिनो दं आरो बिथाङा फिननाय होदों जे बे समाव EC मिटिंआ थांनाय 3 फेब्रुवारि 2026 मायथाइयाव जानानै थांदोंमोन आरो बेबायदि एबा एग्जिकिउटिभ काउन्सिल मिटिंनि बायदि बे समाव नांगौ बायदि VCDC नि नेहाथारिफोरनो बेथन होनाय आरो बिथांमोन जाखिनि जे हाबाफोर मावनो गोनां दं बे मावनाया सोलिबाय दं होननानै फिननाय होदों BTC नि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोना मिथिगौ जे बे समाव BTC नि सोरखारजों सिलेक्शन खालामजानाय एबा CSB जों सिलेक्शन खालामजानाय VCDC बा नेहाथारि बिथांमोननो जे सिलेक्शन खालामनानै बिथांमोननो एपइन्टमेन्ट होनानै गुबुन जायगायाव थिसनथाइ एबा गासै 420 VCDC आव बिथांमोनखौ थिसनथाइ होनाय जाबाय आरो बे थिसनथाइ होनाय बायदि बिथांमोना खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों नाथाय बिथांमोननो बे समाव बेथनखौ होनाय जायाखै एबा दानारि बेथनखौ बे समाव होनाय जायाखै आरो बेखौ लानानैनो इउ पिपल राजखान्थि हान्जानि बिथां मन्टु बर' बिथाङा सोंलु खालामदोंमोन जे मानि थाखाय बे समाव बेथनखौ होनाय जायाखै माबाफोर जाहोन दं नामा होननानै सोंलु खालामदोंमोन आयेन आफादाव आरो बेनिनो फिननाय बायदि हाग्रामा महिलारिया फिननाय होदों जे बे आयदाखौ लानानै एग्जिकिउटिभआव सावरायनाय जादों आरो बेखौ राहा लानाय एबा बेनि VCDC नेहाथारिनि बे हाबाफारिया जागोन एबा बे समाव मावबाय दं होननानै फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों।